मुस्लिम भाइया माबा मावसो नोंना नायनानै जि मिनिथाव दाखालै बालनि मुस्लिम भाइया मा मावगासिनोथाय अस्सलाम वालेकुम अस्सलाम वालेकुम भाई साहब हेलो भाई साहब kubura bura etaji asil bura kubura bura maile mobila yo sekhaciyo गोदान नङा आरोना खामनाया खामानि होयो बेनोथ' खामानि होयो मानो होयो बेखौ माराम जायोनिब्रा माराम जामाराबो स्कुटियाबो सोलायनांसिगौमोनदां बे गारिया बबेला Pangkal sama baju tulang. खर' खुरनायखाय जि मोजां मोनदों नामा बिलाय गथ'खौ खर' खुरनानै माबायदि उन्दुलांलाबायदों दसेनो उन्दुलांबाय मबाइलसो नायबाय थादोंमोन माथो हाथाय हाराव ओंखारलायबाय ओमफ्राय उन्दुनाया